Gengan थांजोबबांदो जाहैबाय थाइजौ सिखाव खावनो मालायनि बारियाव बारि सिं सिंसो दं जाहैबाय इखो दा नायहैनोसै बेयाव लिथु आरो इखो मोनबा बेखौबो जानांगौ दोखो दोखो मेरगान्दा ख्रि ख्रिखा साइकेल पार्क खालामदो आरो ना दा थांसै भितराव हाबहैनोसै लामायाबो डेन्जारथार ओइ सिरि सिरि थ' सिरि सिरि फैलायबाय आरोना थाइजौ बिफाङा बौमोनब्रा ओइनो थाइजौ खावनो फैलायबाय आरो मालायनि ओइ सायाव दं थाइजौ गोमोनखौ सिनायदोंना सिनायाखैब्रा गाइस ओइनो थाइजौ गोमोना हाननोसै दा हानखांना नायदो आरोना गाइस थाइजौ खुबैगासिनो आरोना इनि जा गोजा गोजाखा नै थाइजौफोराबो एकदम गोजा गोजा बिरियाव जाबाय ओइ नै खुबैबाय लागा ओइनो थाइसे गोमोन खोरिबायलै ओइनो सासेनाव नागिरबाय जानो हागौलै ओइनो आस्ला खुबैबाय Hey, थाइजौआ बेसे जाखो जोंना नायदो दा नै दा नै गोमोन गोमोन नै बेबो गोमोन सब गोमोन गोजा नै आथाबबावसो गोमोन गोथां आनेगा उइनो बल ओइ घन्टा नेना नांगोन ओइ नै जोंना जिरायगासिनो दं गाइस बायाव गाखोलांदो नै बिथाङा जोंनिफ्राय खुबैलायगालाय जागासिनो दं जों दानगासिनो दं ओइ नै आयु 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 दंफां गाखोलायदो नै होनलाय बिबान सायाव गाखोग्राफोरा मोनहैजोब्बाय बैनो सासेया दे थां ओइ मोनसेयाव थां गेजेराव होनोसै नामा ओइ मोनसेयाव थां ओइ उनखैजानायाव थां इयाव गैया ओइ मोनसेयावसो इयावसो गाखोलांग्रा मोजां खेबफ्रा दंखायो इयाव सासेया ओमफ्राय नै बिथोराव दं ओइनै ओमफ्राय नायग्राफोरा बांसिन आरो इनै इयाव थाइजौआ मेरगान्दा बेसे जानो जारौ जालायनाय आयु 15, 16, 17, 18, 19, 20, 21 सानगासिनो दं आरो ना इयाव थाइजौ गोगोम जाखानोसै दिनैनो गोमोनखो खैथा 38 टा खारलां माबार साप लोगोआव राइदिंबो मोनबाय आरो ना बिफाङानो नै सायाव नांखानाय मानसिफोरा सायाव दंहैयो ओमफ्राय राइदिं खुबैना हरदोंमोन आरो जानोसै दा सायाव सोमावगासिनो दं बैनियाव हाबदो
बिगुरिनो गब सोखालाय बेसे गोदाव अरसुबाय थानो ओइ फाला माबाजों मा जागो ओमफ्राय नों मुलि जानाया जायाखै फाग्ला बिमाना 15 हरनो होबाय रकेट बादि सिरदो थाइजौ मा जाखो होबाव माबार मा सानगासिनो सो थाब थाब दे माबारसो मा जाराव साराव सब दा मिक्स जाजोबगोन गम गैया थाइजौ गोथां माइखाब्ला इस गारनो फैदो गोमोन मोननायखाय सोर हानदोंमोनलै सो इयाव होना हो थौ आगे बारो गाइस थाइजौ दोखौ नाय दे नाय ओइ जा लाबगासिनो दं सानैया ओइ नै खारबो होल थाइजौखौल'सो गला गोजालै माथा गरमफोरा आया आमार जायगायानो गैला ओइ बेरेन्सिखौ लाना फै सासे थाइजौ हागासिनो दं बाल्थिंनिखा थाइजौआ ओइयाव गोथां इयाव गोमोन दोखो जानांगौ केला सब लेथ्रा पेथ्रा होजोबना बालकेला गिनाङा थैया सानसेल'सो जागोन फिल्म नायगासिनो दं आरोना ओजों इखौ नायहरगासिनो दं हाग्रोजोबसै गाइस हागासिनो दं थाइजौ जोब्बाय आरो इनो लास खामोन फिसा गोमोनजो गोथांजो हाय गलायग्रोनोसै मा बुदिना सानदां दे गलाय माबा जा मजा बिगुरा गाइस नायनो हागौ बारासो केमेरामेन इक्सा दे बिलाइदो मुथासेल' बहुत कतरा बुली कोई आमार तू आरजे गैंग कोई आरजे गैंग बिलाइनि गैया मोजाङै दि हो दे सब लाजोबना दोनदो आखायाव यांनि थोरसिया इ जाखाबाय आबो माइनावना आरो आंबो जाबाय थांदो जाबायलै थुलुआ ओरैबायदि दं बिसोरो ओइ लाइखौ मोनसे ओरैनो ओइ मख्रा ओमफ्राय इयाव मानो दो जा दे नों जाना देखाला जाब्रा ओइ नै इखिजा लाइ मोनसे ओरैनो इखिजा मोदोम बुदावलायदो दे थैया आयो बुंब्रुमा बिदिनि मनरास दोननाय उदैयावसो दे रोसिया गोलैजोब्बायलै नोंसोरसो जामारालै मार दे होलाबायल' ओइ गोजा मानसि दं गाथाबला जाबाय थानायावनो एसेबाव ना हो आं गोथां हर गरम एकला इउटिउबमा फैसा सोलिनाय थां माबा बिलायो होआलाय थां नोंबो एसे खेबसे गुदगाल जोंनो दा थोआ जागोन एफा बुरजा होनाङा अया आंनिलाय ग्रेडखौ बोख्लायजोबबाय सोरबा गोमालांजोबसिगोन जोंनो दा भागानो गैला जोंना साथाम गाहाम दंबावो नुवाखै ओइ लाइकसो थाबावबाय एसे हो इमान गोबां होनो मोजां जाबाय मोनबायना फुलु जाबाय रेडि जोंना जा दे
บอกกันละลังแบงกี่สองนึกเลยไป เดี๋ยวจ้าอายุกรึมเนอะ ไปดูที่ทางนู้นที่เล่น 1 kilometer. Halo kenal lo khibra bung dia. เดี๋ยวชนะนายบุมระ Ya, mau nuna nuna lo deh. Testi Bukan kau benar akhirnya. Kau mesti gini cuma. Jor me ama berjadi be. Yuk. Beron ge kiamat. Phang lai ya an ko nang se butar ba sugumen. Gua ba tin malai hu jali ni. Aku putarkan lagi. Ba bang ti thang. Nah sembal lu tigan. udah siling na सावनानो मोसौनिसो बोखायो बाला थैबा मोखाङा नोंजों गामलाजों समान जागोन ओइ बालु बमरा टुक्रासे जाना हो माथां बालु बमरा Dispala kau dah ya. Bingung na. Oi. Tuh baru tadi kela.